उदालगुरियाव जानो गोनां माने मिनि सेक्रेटारियेट बेखौ जोङो मावफुंनाय जागोन आरो दाखालि बावै जोङो इयुथ्सफोरनि नामै जे 100 कोटी थाखा डिक्लेयार होबाय नोंथांमोना खोनादों बेखौ मावफुंनो थाखाय इयुथ लिडारफोरनि दैदेननायावनो मोनसे अफिसियेलि मोनसे कमिटि दानाय जाबाय आरो बेनि नमेनक्लेचारखौबो साननैसोनि गेजेरावनो अफिसियेलि डिक्लेयार होनाय जासिगोन आरो उदालगुरियाव BPFनि देरहासार रंजाथाइ गाजा गोमजायै खुंफुंनाय देरहासार रंजाथाइयाव हाग्रामा महिलारिया बाहागो लादों। BPF दोलोआ थांनाय BTC बिसायख'थियाव गासै 28 MCLA देरहासारनो हादों। BPF दोलोआ गुबुन दोलोफोरजों लोगो जुरियालासिनो हारसिङैनो थांनाय BTC बिसायख'थियाव बादायनानै रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो अनसायनायाव गासै मोन 28 बियाबाव देरहासारनो हायो आरो सरकार दानो हायो। उदालगुरियाव थांनाय स्टेडियामाव उदालगुरि जिल्ला सानखौ सरजाबनानै उदालगुरि जिल्ला BPFनि देरहासार रंजाथाइ एबा बिजय उत्सव खुंनाय जायो। देरहासार रंजाथाइ हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो BTCनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलारिया। हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव गोबां मावनो लानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय अन्थाइ खाम्फाफोरखौ गायसननानै होयो। लोगोसेयैनो हाबाफारियाव बाहागो लायो BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि रिहन दैमारि, EM प्रेस मोसाहारि, आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि चरण बर', EM बेगम आक्तारा, MCLA सयाम सुन्दी, MCLA पल टप, EM लोमस्राव दैमारि, BTCLAनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि आरो मिरु लाइमोन BPFनि बिबानगिरि मुस्रि रिन्जय बर' आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा। गोबां मेथाइ रोजाबगिरिफोर, महरगिरिफोर आरो मोसाखावरिफोरनि मेथाइ रोजाबनाय मोसानायजों दिनैनि देरहासार रंजाथाइया गाजा गोमजायै खुंफुंजायो। बिसायख'थिनि सिगां खोथा होबोनायफोरखौ गासैखौबो मावफुंजोबगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों लाइमोन बिबानगिरि रिन्जय बर'आ। देग्लाय 2025 BTC काउन्सिल इलेक्शनाव BPFआ एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दाबाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो जोंनि BPFनि माखासे सिनियर लिडारफोरनि जिथु गाइडेन्स जोङो एबसुलुट मेजरिटि मोनबाय आरो BTC ओनसोलनि गासैबो रायजो राजाया BPFनो देग्लाय मेन्डेटखौ होदों आरोखि दा दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ माने मोनबा MCLA सिट दङ मोनबायावबो मोनबा क्लिन सुइप मारिनानै जोंहा माने BPFआ देरहासार जाजोब्बाय आरो बियो जोंनि BTCनि थाखाय माने जोबोद गोजोनथावना जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डिपुटेसिप मोननो हादों रिहन दैमारि मानगोनां बिथां आरो बिनिफ्राय प्रेस मुसाहारि बिथांखौ एक्जिकिउटिभ मेम्बार CM हिसाबै सायख'नाय जाबाय आरो स्पिकाराबो उदालगुरियावनो फैबाय माने साबायाव सासेया दायो MLA मासबाद समाजनि चरण बर' बिथाङा दाखालि बावैसो आसामनि केबिनेट मिनिस्टार जाबाय माने जोंनि BTC ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे रंजाथाव आरो गोग्गाथाव खोथा आरो जोङो बेबायदि मोनसे मेजरिटि लानानै जिथु माने पलिटिकेल पावार सरकार खुंनायनि बेखौ रायजो राजानि मेन्डेटआव जोङो मोननो हाबाय आरो चिफ सारा दासो डिक्लेयार होदों जोङो इलेक्शन मेनिफेस्ट'आव जाखिनि खोथाफोरखौ जोङो माने रायजो राजानो फोसावदोंमोन उदालगुरियाव जानो गोनां माने मिनि सेक्रेटारियेट बेखौ जोङो मावफुंनाय जागोन आरो दाखालि बावै जोङो इयुथ्सफोरनि नामै जे 100 कोटी थाखा डिक्लेयार होबाय नोंथांमोना खोनादों बेखौ मावफुंनो थाखाय इयुथ लिडारफोरनि दैदेननायावनो मोनसे अफिसियेलि मोनसे कमिटि दानाय जाबाय आरो बेनि नमेनक्लेचारखौबो साननैसोनि गेजेरावनो अफिसियेलि डिक्लेयार होनाय जासिगोन आरो जोङो बे प्रग्रामनि थाखाय इयुथफोरनि थाखाय मोनफ्रोमबो समस्थियाव बेरायगोन काउन्सिलिं प्रग्राम लागोन आरो मा डिप्ल'मा लानांगौ जायो बिथांमोना बेखौ लानानै जोङो माने इयुथफोरनि गेजेराव मोनसे काउन्सिलिं प्रग्राम जोङो खालामनाय जासिगोन 100 crore इमिडियेट माने इमप्लिमेन्टेसन खालामनाय जासिगोन हा पाट्टा राननायनि खोथा चिफ सारा दासो आरोबाव डिक्लेयार होबाय बेखौ नैबे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शननि आवगायनो बेफोर गासै खामानिफोरखौ मावसिगोन वुमेनफोर डेभेलपमेन्टनि नामाव जा माने 40 कोटी पार इयार बेखौबो मावनो थाखाय खोथा होबाय आरोखि दा बेनिखायनो जोंहा एबसुलुट मेजरिटि लानानै BPFआ जिहेतु सरकार दाबाय खामानि मावनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा आरो जों NDAजों एलायन्सआव थानानै सेन्ट्रेलनि आरो स्टेटनि जाबायदि माने सहाय नांगौ काउन्सिलखौ सालायनो थाखाय जाखिनि माने फाइनान्सियेल पेकेजफोरखौ नांगौ जायो गासिबो सहायखौ जोङो मोनगोन आरो अलरेडि जोंहा माने
BPF राजखान्थि हान्जाया NDA जों फर्मेलि अफिसियेलि जोंहा माने एलायन्सआव फैखाबाय आरोखि ओंखायनो खामानि मावनो थाखाय जेबो उसुबिदा जानाय नङा BTC रायजो राजानि जिथु हप्स एन्ड एसपिरेसन जोङो मोनसेनि उनाव मोनसे गासिबो माने हाबाफारिफोरखौ मावफुंनो हागोन आरो BTCखौ जोङो माने डेभेलप खालामनायाव खुनु रोखोमनि माने बाधा जानाय नङा जोङो खामानि मावनो सुबिदा जागोन हाग्रामा महिलारी सारा he is not only a political leader but he is a man of words माने खोथा लाखिनानै खामानि मावग्रा मानसि आरोखि माने खथादि खथा राखेना बगारसाने माने नोंथांमोना सरकार दाग्रोमोना बेखौ प्रमान मोनखाबाय सेक्रेटारियेटनि खोथा डिक्लेयार होदोंमोन मेनिफेस्ट'आव गावनि लेक्सारावबो सारा गोबां खोथा बुंदोंमोन दिनै बेखौ माने मावफुंनो थांगासिनो दङ इयुथ्सनि एमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ फोजोबनो थाखाय 100 crore जि खोथा बुंदों बेखौबो अलरेडि जोंहा माने अफिसियेलि मोनसे कमिटि दाखाबाय आरो दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे गासै खोथाफोरखौ नोंथांमोना खम समनि गेजेरावनो खामानिखौ मावनाय नुगोन हाग्रामा महिलारी सारखौ आं दहायनो बुंदों बिथाङा माने खोथा होनानै खामानि मावग्रा मानसि आरो गाव माने जेखौ खोथा होयो बेखौ हाग्रामा सारा खिन्थु मावफुंनानै खोन्थायो रायजोफोरनि सिगाङाव आरो बेनि प्रमानखौ नोंथांमोना साननैसोनि गेजेराव नुनो थांगासिनो दं आरोखि हाग्रामा महिलारी सारा आं बुंदों बिथाङा जेखौ खोथायो बेखौ मावो माने जेसेबां खामानि मावनो होननानै खोथा होदों बेखौ माने मावफुंजोबनानै माने खोन्थाथारगोन बे खोथाखौनो रायजोनि सिगाङाव बुंगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारी सारा जेखौ मावनो हायो बेखौसो बुङो माने आउट अफ केपासिटि एक्सेस खोथा बुंनानै बिथाङा ओरैनो रायजोजों गाज्रि मोनजाग्रा मानसि नङा सासे बिथाङा जनप्रिय माने नेता आरोखि रायजोजों मोजां मोनजाग्रा सासे नेता बिथांनि पारफरमेन्सआनो सानफ्रोमबो रायजोजों बाख्नाय जायो आरो बेबायदि लिडारखौ जोङो BTCआव माने मोननो थांनाय नङा इन फिउचार दा बेनिखायनो हाग्रामा महिलारी सार एट प्रेजेन्ट जोंनि BTCनि रायजो राजाफोरनि सासे माने जन नेता आरो माने जनप्रिय नेता बिथाङा UPPLआथ' माने जोंनि अपोजिसन पार्टि जाहैबाय बिथांमोना खुगायाव जि फैयो बेखौनो बुङो खिन्थु खोथा लाखिग्रा मानसि नङा दे फेरेंगाया बुंदोंमोन बिथांमोननि जे BPFआ जेनोब्ला माने गावनि गारियाव बारसोनानै थैनांगौ जोंनि चिफ सारा आरो UPPLआ जेनोबा गावगाय चिफ सारनि गारियाव बारसोना थैगोन दिनै प्रमान होदो बारसोमनानै नङा होमबा मानो बारसोमाखै राजु नार्जारिया बुंदोंमोन सासेल' देरहाब्लाबो बिसोरना लायनो माने चिफ जागोन प्रमद बर' बिथाङा बेखि माबा डेम'क्रेसियाव बेबायदि जानला मानला गाव गोसोब्लानो खुगायाव जा फैयो गोसोआव जा खोथाखौ गोसोखाङो बेखौ बुंब्लानो जागोन नामा माने बिथांमोना रायजोनि सिङाव कमिटमेन्ट लाखिनाय साफा लिडार आरो बिथांमोननि खोथानि जेबो भेलु गैया खुगायाव जा गोसोखाङो बेखौनो बुंलाबायो दा बेबायदि खोथा लाखिनो हायै रायजोनो खामानि मावनो हायै मानसिखायनोथ' 5 बोसोरावनो बिथांमोनखौ सरकारखौ सोलायबाय परिबर्तन जाबाय UPPLखौ सोलायनानै BPFखौ माने रायजो राजाया गोहोआव लाबोफिननो गोनां जाबाय आरोखि नङाब्लाथ' 5 बोसोराव मोनसे रुलिं पार्टिया जाय माने सेन्ट्रेल आरो स्टेटआव सरकार दङ काउन्सिलावबो सरकार दङ बेबायदि मोनसे माने सरकाराव थानाय पार्टिखौ 5 बोसोराव बिराद गाज्रि रोखोमै फेजेननायनि एग्जाम्पला बिराद खम खिन्थु UPPLआ दिनै बिराद गाज्रि रोखोमै जेननांगौनि कारनानो जाहैबाय बिथांमोननि खुगानि जेबो जबन गैयै जानला मानला खोथा बुंनाय खुनु माने मेचुरिटि गैयै माखासे खोथाफोरखौ मालाबा बिथांमोननि माने लिडारखौ जों बुंनाय खोनायो आरो दा बेफोरखौ माने रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो नायगासिनो दङमोन दा बेनिखायनो बिथांमोननि सायाव रायजो राजाया जेबो भरसा गैया आरो बेनिखायनो दिनै BPFखौ एबसुलिट मेजरिटि मेन्डेटखौ होनानै दिनै गोहोआव लाबोदों रायजो राजाया लाइमोनफोरनि थाखाय जोङो गोबां खामानि मावगोन आं दायो डिक्लेयार होथ'वा जोङो माने इन्टारनेलि गोबां माने एजेन्डा लादों लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय साख्रि बाख्रिनि खोथा 100 crore जों इमिडियेट इमप्लिमेन्टेसन खालामसिगोन आरो ब्लक वाइज बेरायनानै जोङो अरियेन्टेसन प्रग्रामबो खालामसिगोन आरोखि दा बिनि कमिटिखौ जों अफिसियेलि दाखाबाय दा जोङो बे खामानिफोरखौनो मोनसेनि उनाव मोनसे मावनो थाखाय अफिसियेलि जोङो जाखिनि माने जोङो प्रिपारेसन नांगौ जों गासिबो प्रिपारेसन अलरेडि माने रेडि खालामजोब्बाय आरोखि रंजानायाथ' ओरैबायदि माने गोसो खुगाजों बुंनानै फोजोबनो हाया रायजो राजाखौ धन्यबाद होदों आङो रायजोआनो राजा रायजो राजानि थाखायनो जों दिनै BPF हान्जाया गोहोआव फैदों आरो रायजो राजाखौ आङो BPFनि सेन्ट्रेल इउथनि सासे प्रेसिडेन्ट जानानै आङो रायजो राजाखौ माने रोजा रोजा साबायखर बावदों आरोखि